गोसोआवथ' गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा आं बयखौबो आंगो सानो, बिथांमोनहाबो आंखौ बयबो आंगो सानो आरो बे सोमोन्दोआनो जोंनि दावगानायाव हाबा मावनायाव बिराद मोनसे थुलुंगानाय। दा बे सोमोन्दोखौ लाखिबाय थानानै आङो दावगालांनो सानो बयनिबो आसिरबाद लानानै। दा बेखौथ' नुनो मोनो जे बर'आव गोबां आफाद दङब्लाबो बे बर' थुनलाइ आफादानो बुंनो थाङोबा गागि आफाद, बेनो गारजियान बादि आरो आगुनि जेसेबां मावनानै फैदों बिथांमोनहाबो बे थांखिखौ लानानै हाबाखौ मावबोदों गोख्रों रोखोमै। आं बे बिथांमोननि आगानखौ संनानैनो आंबो बे रोखोमैनो बे आदर्शखौ एरखेयाजासे आं बर' माहारिखौ जौगालांनायाव नाजागोन होननानै आङो गोसो सिंजों समाय लानानै दं। दा बे समस्याजों आं इसिबां माने दासिम इसिबां मोगा मोगि जाथ'वाखै। जेब्ला मोगा मोगि जागोन आं बेखौ बयजोंबो सानलायनानै मोनसे मोजां सिद्धान्तआव फैनो आं नाजागोन। जेन' आरो बेबादि जाफिननाङा बेनि थाखाय जोङो थियारि जानानै थागोन। बेथ' मोजां बाथ्रायानो। मानो होनोबा आगोलाव जोङो जेरैबायदि ट्रेडिसनेलि जोङो थुनलाइखौ सोरजिबोदोंमोन एबा सिबिबोदोंमोन, जों दा गोदान मुगायाव बेबादिल'आव जों थाबथानो हाया। दा जेसेबां लेखा गोरों मानसिफोर दङ, टेकनिकेल एक्सपार्ट, बिथांमोनहाबो गावसोरनो आंखौ बुंदों जे जों नोंथांखौ एकदम जेरैबो बे माबायाव डिजिटेल माबायाव जों हेफाजाब होगोन होननानै। आं बे हिसाबै आसा खालामो बिथांमोननि सहाय लानानै आं बे बिथिंजोंबो आवगायलांनो हागोन।